गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअ गासैखौबो बरायनानै लाबाय। जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। गिबि खौराङा जाहैबाय जोंना बिदा गेदेर मानगोनां बिथां बारग' एमडि बिथांमोना मोनसे गोख्रों थांखि लादों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि हारियाव मुगैथाव मोनसे जागासिनो दं जाथाय, जायफोरखौ नुयोब्ला माने गोसोखौ बिराद दुखु मोनो। बेनो जाहैबाय गथ' गथाय थाखानाय हिन्जावफोर एबा हौवाफोर जायफोरहा गाव गावनिखौल' साननानै बिसि फिसा बा न'खरखौ नागारनानै हिन्जाव लानानै थांलायनाय, हौवाजों खारफालांनाय जाथाया बांद्राय जाथारदों। बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोंना बारग' एमडि बि आदामोनहा मोनसे गोख्रों थांखि लादों जे गुवाहाटि ओनसोलाव आरो बिनि अनगायैबो जेसेबां खना खनला ओनसोल दङ बेफोराव सोरबाफोर बेबायदि थाखोमानानै दंफैयोब्ला बा बेफोरबायदि हाबाफारियाव आगान होदोंब्ला बेखौ गोख्रों नोजोर होनानै हमनायनि राहा लागासिनो दङ। आरो बिथांमोनहा बुंदों हमलांबाय थागोन, नांगौ बायदि हारिनि खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बिथांमोनहा बुंदों। दा आं सानो बिराद मोजां थांखि बियो। मानोना जोंनि मेगनजों जों गोबां नुबाय, गोबांनि न'खरा बेबायदिनो आलाय आथानि जालांबाय। दा बेनिखायनो बिथांमोननि थांखिखौ जों बरायनानै लानांगोन। खारन हारिखौ जौगाहोनोब्ला फारसेल'जों जाया, राजखान्थिल'जों जाया, गोबां रोखोमनि जोङो हाबाफारिखौ लानांगोन। न'खर संसारखौ जौगाहोनायनि बा न'खर संसारखौ गोख्रों खालामनायनि गोबां थांखिफोरखौबो जों लानांगोन। बेनिखायनो बे बिदा गेदेर बारग' एमडि बिथांमोननि बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों। बेनिखायनो सोरबाफोर बबेबा खनायाव बेबायदि लाखुमानानै थानाय बा खारखुमालांनानै थानाय दङब्ला गोख्रैनो सांग्रां जाखादो आरो ओंखारबोनानै गाव गावबागाव न'खराव गाव गावबागाव बिसि फिसाफोरजों बा फिसायफोरजों मोजाङै नागारनानै थांनाय संसारावनो मोजाङै फैफिननानै संसार जाफैफिननो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। नङाब्ला लासिं सिं जागोन, रायजो राजाफ्राबो लासिं सिं खालामगोन। ओंखायनो फैनानै गाव गावबागाव न'खराव मोजाङै मोजां संसार जाफै, अनलायनानै जा, बिदि जानो नाङा। मान सनमाननि खोथा थायो बयहाबो, नोंसिनिबो मान सनमान सेस जागोन, हारिनिबो थांगोन। दा बेखौ नोजोर बोनानै बिदा गेदेर बारग' एमडि बिथांमोनहा थांखि लाखाबाय। बेनिखायनो बुजालाबायनोबो हागौ, साबधान जाखा। आं बेखिनिखौनो बुंबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायनि बारग' एमडि बिदा गेदेरमोनहा साननैसो सिगाङावनो बे मोनसे हाबाफारिखौ मावदों, बेखौ बिथांमोना भिडिअनि गेजेरजों दैथायहरदों। बे भिडिअखौ नायनानै लानि दे। आसलि हया बेनोमोन आरो नै दा मोनफिना माबायदि मोनखो गोसोआ? आं गोजोन मोनदों। गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपि आरो रायजोफ्रा मास मोननैनि सिगां 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोदोंमोन, हौवा गारनानै गथ' सानै गारनानै। ओमफ्राय नै लाबोग्राया जायदों खारबोग्रा उल्थापानिनि नैबे लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय 2 नं उल्थापानिनि जाय हौवा गारनानै खारबोदों गथ' सानै, नैबेमोन आरो नै दा गुवाहाटियाव थानाय नैबे बाजैमोन आबौमोना लोगो नांनानै हमदों आरो आबौफ्रा। नै गथ' सानै आरो हौवा गोनाङा खारबोनानै दा हमदों आरो। दा बे बुजायगासिनो नै गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपि आरो गुवाहाटिनि आबौफ्रा। दिनै क'क्राझार 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोनाय हौवा गारनानै बेखौ दिनै हमनो मोनबाय। ओमफ्राय दा मा बुङो ओरैनो? ओमफ्राय बेबायदि जाथायखौ जोङो गुवाहाटियाव बहुत मोनबोदों आरो दिनै जोङो सहायनो हायैयाव जोंनि जिथु दाना दोननाय इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपि गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि गासिबो लोगोफ्रा, जोंनि सेंग्राफ्रा ज' जानानै बे खारबोनाय जिथु सिख्ला
फिसा सानै थाखानाय बिमाया दिनै गुबुन सासे सेंग्राजों खारबोफानायावहा हौवाया नागिरबोनायाव जोङो हमनानै हादों। बे हमनो हानायावहा बिथांखौ जोङो दा क'क्राझाराव फोथायहरनो नामायनायाव माने बेबायदि गाज्रि खामानि मावनाया बहुत अभार जाबाय। ओंखायनो जोङो मा खालामगोन दायो बेखौ एसेबाबो जोङो साजा होनानै जोङो न' थिनहरगोन मोजाङै बेनो आरो। दा गावनि हौवाया लांफैदोंना ना सोरबा न'खरनि बे हौवा गदाया लांफैदोंना ना हौवा गिबिया लांफैदों? दायो गामिनिफ्राय फैनानै गामिनि हौवा गिबि जिथु सिगांनि बियो फैनानै जोंनियाव मदद बिफायबाय। आदामोना जेरै बाबा आंनि हिन्जावखौ नागिरना होदो अननानै होनना बुंनायाव जोङो मा खालामखो गासैबो फिल्डआवहा गिदिंनानै खबर लानानै जोङो दिनै बे जिथु सिखाव दुथांखौनो होनना बुंनांगोन जिथु सिखाव बै सिखावखौ जोङो दिनै जुराबाद 14 माइल होननाय जायगायाव हाजोआव जोङो हमनो हादों आरो। मोजां खबरा जाहैबाय बिटिआरनि थाखाय मामाया 400 कौटि हरसिगोन। सिन्था खालामनांगौ गैला। जाय जायहा जलंगा गैया बायदो आरो सोरहाबा दंखायोब्लाबो गोदान बायबाव। मानोना बुंजासे मोननो हागौ। बिबार बेगर फोनांगौनि खोथा दङ इलेक्सननि सिगां आरो बे बिबारखौ इलेक्सननि सिगां माने बार होथारनांगौनि खोथा दं। बारा सिन्था खालामनांगौ गैला। जलंगा बायखादो बयबो जलंगा बायनानै लाखा ज्राव सिरिसिगोन। एनाउन्समेन्ट खालामखाबाय मामाया। চিন্তা খালামনাंगौ गैया। ভিডিঅ'खौ नायनो दे। বিটিআৰৰ বাবে 400 কোটি টকাৰ মঞ্জুৰি দিয়ে আৰু আমাৰ একেধৰণে আমাৰ অমৃত সৰোবৰ আঁচনিখন সমাপ্ত কৰিবৰ কাৰণেও 250 কোটি টকাৰ অনুমোদন দিয়ে। আজি আমাৰ কেবিনেটে বিটিআৰৰ বাবে 400 কোটি টকাৰ মঞ্জুৰি দিয়ে আৰু আমাৰ একেধৰণে আমাৰ অমৃত সৰোবৰ আঁচনিখন সমাপ্ত কৰিবৰ কাৰণেও 250 কোটি টকাৰ অনুমোদন দিয়ে। ভিডিঅ'खौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो। ভিডিঅ'खौ गोबाव खालामनो सानाखै। दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। जाय बिथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय बिथांमोनसिम रोजा साबायखर आरो उनावबो नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। दिनै एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ। जय बर' हारिनि।